Oh, hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर दिनै गोदान मोनसे मोटिवेशन भिडिअ जों बराय हरफिनलायबाय. So दिनै जों सावरायगोन 50 बा 60% मार्क्स मोननो बा परसेंटेज मोननो गोसो जानाय स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय. So जिदु नों मोनसे साबजेक्टआव 50 बा 60% मार्क्स मोननो गोसो खालामो, अब्ला नों आयदानि सायाव गोसो होनांगोन. जायफोर फरायसाफोरा जायफोर स्टुडेन्ट्सफोरा आयदाखौ सरासनस्रायै उथ्रिब्लानो जागोन होनना सानो, स' बिसोरनिख्रुइ नों आयदाखौ बांसिन मोजाङै बुजिनो हानाय जानांगोन. आयदायाव बे साबजेक्टआव 50 बा 60% मार्क्स मोननो गोनांब्ला नों एग्जामआव 80 मार्क्स बा 80% सोनि एन्सार होनो नांगोन. स' जों बायदि पार्ट्सनि स्टुडेन्ट्सफोर जों मोननो हायो. स' गोबां बेफोरबायदिनो जों बुंजोबनो हाया, स्टुडेन्ट्सफोरनि जि पार्ट्स बेफोरखौ जों बुंजोबनो हाया. बेनि अनगायैबो आं जि बुंदों सिगांनि प्रिभियास भिडिअफोरखौ नोंथांमोना नायजोब आरो अब्लानो बुजिगोन. बेनिखायनो नोङो एग्जामाव फ्राय 80 मार्क्सनि एन्सारनि कुइसननि एन्सार लिरनो नांगोन. नों जुदि 50 बा 60 मार्क्स बा पार्सेन्टेज मोननो नाजादोंब्ला नों 60 बा 80 मार्क्स बा 80% नों लिरखानांगोन. अब्लासो नों 60 बा 50 आलागै थाहैखागोन बे माइनास जानानै. कुइसन पेपारनिफ्राय 80% मार्क्सनि कुइसननि एन्सार लिरनो गोनांब्ला नों जोबोर गोरलै थाखोनि 15 मार्क्स गोरलै माने एकदम सिम्पल पार्ट्सनि थायो नालाय, आरो 20% मार्क्स आरो एसे हार्डफोरखौ 30% मार्क्सनि अनगायैबो एकदमबारे हार्ड कुइसन एन्सारफोरखौ जों 20%नि मार्क्सनि गेजेरनिफ्राय 15 मार्क्सनि कुइसननि एन्सार होनो हाथारनांगोन. अब्लासो जोङो 50 बा 60%आ थाहैखागोन. आरो बेफोरबायदिनो अब्लासो जोंनि लिरनाया 80% जाहैगोन. स' 80%निफ्राय जोंनिया माइनास जानानै बेसे जागोन 60 बा 50 थाहैनो हागौ. स' दानिया नाउ जों कुइसन पेपारनि सोमोन्दै आं एसे नेक्स्ट प्रिभियास भिडिअआव बुंखांबाय. स' जों डाइरेक्ट बुङो एसे गोब्राब थाखोसिम बा सोंथिफोरनि फिननाय लिरनायनि थाखाय नोंहा आयदानि साबजेक्टनि फराफोरनि बा लेसनफोरनि सायाव एसे मोजां गियान थाब्लानो थोजासे जागोन. बा चेप्टारनि जि टपिक बेखौ जों बुजिनांगोन आरो बिनि एबाउट जों मिथिनांगोन आरो हानो नांगोन. अब्लानो जों एकदमबारे पास जानायनि सुबिदाया दंखाथारो आरो. स' बेनिफ्राय गोबां बेफोरबायदिनो प्रिपेयार खालामनांगोन, गोब्राब हार्ड वर्क खालामनांगोन, नाजानांगोन. स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. स' दिनैनि जि 50 बा 60% मार्क्सनि गोसो जानाय स्टुडेन्ट्सफोरा बे भिडिअखौ अननानै नाय आरो शेयार खालामना हो, आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो. दिनै गोबां समनि आंखाल जादों, बेनिखायनो भिडिअआ एसे प्रब्लेम जागासिनो, बैसागु बोथोरबो नालाय. स' भिडिअ थाबैनो फैगोन, एसे 1 विकसोनि उनाव. स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय गाइस, टेक केयार.